6 8 9 11 10 11 12 तो अच्छा है। मैं वो फोटो लगा के बैठा, मेरा पापा को। मैं इतना कष्ट है काम करता हूँ, तुमको पता है कि तुम पैसा लगन म्हणतो अगं, सच्ची आहे। उसको फोन है। फोटो नाही लागवणे। मैं बोला, तुम्हारा फोटो लगाना चाहिए क्या? मेरा फोटो नहीं, तुम्हारा फोटो। असं बनायला। फोन है। थांबतो। फैगोन ब्रा उनाव। लासैसो फैयो, नोंथाङाव नायलाबायबायसो, डिसक्रिपसन होबासो थाब फैयो। डिसक्रिपसनाव माबायदि नायब्रा नायो देलाय खिन्थालाय आंनोबो। जाहानिना 50 साबस्क्राइबार। नङा, 50 जाबा नायगोन ना आंबो नालाय, अबाव खिन्थायो। लाइभ दंखायो रा। देलाय दानलाय दानफिनलाय। र' सासे फैगोन खोमा, वाच टाइम बारायो। हायर सेकेंडरी कंप्लीट करके उसके बाद 3 साल degree, first year, second year, third year. सासे फैयो। केमिस्ट्री वाला। है दा फैथ'नाय नङा, बेलासिसो। दा सोरबा सोरबा माबा मावोना। हाँ, 6 सेमेस्टर, 6 सेमेस्टर पढ़ेंगे। अबाव नायदे माबालाय बेक खालामलाय। थर्ड सेमेस्टर, 3 साल का, 3 साल का हाँ। बाजै नाथुर फै सिगाङाव याव। जेनेबा नङा। गावदांदां नायबाय थानो आङो सिगाङाव फज'नानै। वीडियो हाँ। अखाफोरदां माथांनो। लाइट लाइट लाइट। क्या live? YouTube light. Live. सासे फैबाय बे मोनसे। उन लोग पता नहीं थे। इउटुब लाइट। तो मैं थोड़ा बात कर। एक आदमी देखना है। एक आदमी क्या? नहीं, आदमी आएगा ना इधर, ज्यादा आदमी आएगा। जीरो यूट्यूब हो पर। गया, ये भी चला गया। पूरा यूट्यूब पर आएगा इधर। मेरा मुंह देखने चला गया। कभी कभी लड़की देखेगा ना, आता है नहीं देखता था, नहीं देखता यार। फैदोंमोन। दोनबाय थाबासो दोननानै। थामनाल गैयै। लावले लावले नायनाय आं नायासै होनलाय। लाइक इउटुबाव लाइक कमेन्ट हरबाथाय एसे कमेन्ट हरबाथाय। ओइ सासे फैबाय दा आं नायनाय लोगो लोगो। हेलौ लोगोफोर। एक आदमी आया देखो। आं नायनाय लोगो लोगो फैबाय दा। Hi, what is your name? माबोरै दं बुलो? सादा ओनली वन पर्सन। अरे, दो आदमी आ गया। हाँ, दो आदमी आ गए। दो में स्टार्ट करेंगे, दो आ गया। Very good, very good, keep it up, keep it up. Please come, come to all live. What is channel name? Name what is? JD Bodo, JD Bodo. JD Bodo. जेरिफोर। ए साला चला गया रे। सानै थांबाय। ए, चला गया और नेट कट गया होगा, फिर से आ गया ने। कमेन्टखौनो हरालै बुलो। कमेन्ट खालाम, शेयार खालाम, नङाबा जोंखौ हरलाबायनांगौ होनलाबायनांगौ, एक्टिं देखायनांगौ ना मा बुङो लोगोफोर? हा कमेडि कमेडि देखायनांगौलै ना मा बुङो लोगोफोर? ना मा खर'सो मानलायलांबायलै। कमेडि हरनांगौलै फाय। कमेन्टखौनो हरालै, जामालाय दसे। बैलाय सानै दंखै माथो हनै। सानै दंब्रा, नोंखौ नायगासिनो, मिनिबायसो बे दा। बे फाग्लालै नोंसिना होननानै। साब्रै नै, चार आदमी हो गया। आंखौ नायबाय रा, आंखौ नायनानै सारानै जाबाय। ओइ सानै थांमोनबाय, माबा थांबासो, नटिफिकेसन थांबासो लासै लासै नायो रा। हेलौ लोगोफोर। नोंबो नायदों? नै नै नैबो सासे नायदों। हेलौ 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 लोगोफोर। मोजां। लाइक आरो साबस्क्राइब आरो खालामना हो। मोजां होनबा नै। नायदावै ना ओरैनो। बे माबा खमाव होदों बियो। सासेल'सै माथो औ आंनि चेनेलखौबो नायलांनो नाजा लोगोफोर। एसे नांथाबो। आंनि चेनेला जाहैदों ए एम बड' जन मोसाहारि। नोंथांमोना आंनि चेनेलखौ बोनानै नाय आरो शेयार खालाम। यूट्यूब में कितना, इंस्टाग्राम में कितना फॉलोअर्स है? इंस्टाग्राम नहीं। क्या नहीं है? यूट्यूब में वो।